जि जायगायाव गसंनानै दङ बे जायगायाव बर'फोरानो गैयामोन बर'फोर दङब्लाबो बिराद खमखामोनलै ने आदा बे लेंमारियाल' दंमोन जेब्लाबो बिसिनि आन्दारावनो थानांगौ जाहैबाय बा माने ओरैबायदि बांगाल लाजाखामोन औ बे गासिबो ओरै बांगाल थोस नाय बेफोर जायगायाव जुदि दासिमहालागै थानायबा मा जागौमोन आदा दे बुंलाय सिङाव जाजोबोमोन हा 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 नैबे बोरिनि आबादा दुब्लिया दा आच्छा बे हाग्रायाथ' अन्थाइ दामोल गोजासै बांगाल सिफायनाय गोजा ओमफ्राय बे होनायनि उनावसो बे हाग्रा जाफिनदों एकदम ओरै माबा मथा मथि बै आखर जावलिया हाग्राया सेस अन्थाइ दामोलजोंसो हाग्रा सिफायनाय गोजासैमोन ओमफ्राय दासो ज' माबा बिसोरखौ होखांनायनि उनाव बे हाग्रा जाफिनदों दंफां गिदिर गिदिर जाफिनबाय धन्यबाद होनायनि अनगायैथ' जेबो गैयालै आदा नोंसोरो धन्यबाद होनांगोन दा बे ओनसोला बर'फोर जाजोब्बाय ना जेखियानो जाला गोलाव बाथ्रा सोंबाय माबायदि खस्थ' लानाङामोन नोंसोर खस्थ'लाय जादोंलै एसे मोजां जादों खस्थ'आ हा जादों आच्छा खामानि आरो दा बे खन्द'आवबो फ्रायानो लानजायफोरानो गोजामोन दा गासिबो बिसोरनो गोजाम आरो दा बेल' नङा दा बेफोरबायदि बागमाराखौबो खोनायो बागमारा ओरै फाथाबारि फाथाबारि लालबिथि ओरै मिलं बाजार दा एनडिएफबिनि मानसिफोरा फैयै फैयै मा जाहैखो दाथ' ओरैनो नोंसोरनि नुनायाव खावथाम खावब्रै जानानै दं जाहैबाय माखासे मानसिफ्रा खावथाम खावब्रैनोथ' जाबाय जाखाबायानो जोबखाबायानो ओमफ्राय दाथ' बिनि सेंग्राफ्रा गोदाव सोराव जायाखै होनबा ना जादों गोदाव सोराव जाजोब्बाय आरो गासिबो दा बावजोब्बायलै जोब्बाय थिखोनो बावबाय नोंलाय आंबो गोसोआव गैला गोसोआव गैला नामानो दस्रा दस्रा लायोना नंगौ गामिनिबाबो दंब्लाबो नामखौनो बावजोबो ओरैनो दा साफा सानै सिनायो आरो दा जायगा ओरैनो बे एरियानि ओनसोलनि सोरबाफोर दङमोन आरोखि नामा गामियावनो गारि थांनाया बे मिथियोमोन एसे बबे खन्द'आ बांगालनिमोन बेफोर हाया गासिबो लानजायफोरनि गोजामोन आरोखि ना मा बेफोरो हाया बांगाल लानजायफोरनिमोन आरोखि नामा ओमफ्राय बोरै बर' जाजोबखो बावहाय बोरै बर' जाजोबखो आच्छा एनडिएफबिनि अननायाव बावहाय गासैबो बर'फोर जाबाय आरोखि ना रन्जन दैमारि गबिन्द सार सोरबा धीरेन बर' सोरबा जाब्रांनो सोरबा माबामोन थैनायनिफ्राय नङा होमबा बिथिंजाय होग्रा मानसिफ्रा दाबो दं दै मोनथामफ्रा दाबो दं आं दाखा बारा गोबाव जायाखै लोगो मोननाया दाबो गोसोखाङो बिथिंजायनि जायगाफोरखौ नोंसोर बे समाव बेसेबां बैसोसो मोनो आङो माबा बे होनाय समाव मोनदों दा मेट्रिक फाइनाल लिरबायमोन बिदिनो 15 बोसोरसो जाबायमोन दां 15 बोसोरसो जाबायमोन ना लानजाय जुबखासोमोन आरोखि ना माबा बेसे बुरजामोन बे खयथा न'खरसो दंमोन आं बेखौ मिथिया आंना बैयावसोमोन जाय हक ओरैनो आइडिया एसेबां मिथिया जायगायाव मथा मथि बे ओरै गासिबो ओरै बालाजाहार ओरै जोंनि ओरै सालबारि गासिबो बांगाल जोबखासैमोन ओरै मिलं बाजारनि बेखिनिया माबा बे सुइस गेटजोंनो दा बर'फ्रा दै लांनानै आबाद मावना जाहैसै आरोखि आच्छा थिगैनो दं